खुलुमबाय गिबियावनो सेरजासन इउट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि गोदान भिडिअआव आं नोंथांमोननो लानानै फैदों साख्रिनि खौरां जायखौ नोंथांमोना सिगां समनिफ्रायनो नागिरबाय थादोंमोन। बे जाहैबाय आसाम पुलिस। आसाम सरकारनि पुलिस बिफानाव गोबां बिबांनि पुलिस साख्रिनि पस्ट ओंखारदों। बिसोर गोबां दं, जेरै कनस्टेबल बेटेलियन, कमान्ड' बेटेलियन होनो जायखौ, ओमफ्राय SI साब इन्सपेक्टर आरो बेजों लोगोसे दं कनस्टेबल आर्म ब्रान्च एन्ड आर्म ब्रान्च, गासै मोनथामाव ओंखारदों। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअआव गुवारै फोरमायगोन। जाय इम्परटेन्ट टपिक्स बेखौ आं नोंथांमोननो गुवारै फोरमायगोन आरो बिनि माखासे माबाखौबो नोंथांमोननो बे भिडिअआव देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, जाहाथे दानै दुनै नायबा नोंथांमोना बुजिया जानो हागौ, बिनि थाखायनो जोबजासे नायलां। आरो बेखौ लोगोसे खावलायनाय थाबावबाय, चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो आरो बेल आइकनखौ अन खालामना लादो। दा आं नोंथांमोननो फोरमायनोसै। गिबियावनो आं आसाम पुलिस कमान्ड' बेटेलियननि सायाव फोरमायग्रोगोन। गासै बाहाय ओंखारदों 2450टा पस्ट ओंखारदों। 2450 कनस्टेबल पस्ट ओंखारदों कमान्ड' बेटेलियन। एप्लाइ खालामनाय डेटआ जागायथ'वाखै। 13 तारिख 13 डिसेम्बर 2021 निफ्राय जागायगोन। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनोसै। कनस्टेबल मेल हौवा एबा ट्रेन्सजेन्डारनि थाखाय बाहाय 2220टा, 2450टानि गेजेराव 2220 एबा 2220टा पस्टआ जाहैबाय हौवाफोरनि आरो ट्रेन्सजेन्डारफोरनि। ओमफ्राय बिनिफ्राय फेमेल हिन्जावफोरनि थाखाय 180टा पस्ट बाहाय गासै। ओमफ्राय नार्सिं कनस्टेबल नार्सनि थाखाय गासै 50टा, गासै 2450टा पस्ट 2450। बेजों लोगोसे बिथांनि एजआ जानांगोन 18 निफ्राय 21 इयार्सल' जानांगोन, बांद्राय बैसोनि जानाय नङा बाहाय। नाथाय SC आरो ST हिसाबै 5+ रिलेसन मोनगोन, OBC हिसाबै 3+ मोनगोन। जेनेरेलनि थाखाय रिलेसन गैया। स्पर्ट्स बे पस्टआव कमान्ड' बेटेलियनाव स्पर्ट्सनि थाखाय माबादों, जायगा दं। बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे स्पर्ट्सनि माबाखौ दा नैबे देखायगोन, नायनो हागोन नै बाहायनो। ओमफ्राय बिनिफ्राय बाहाय 3 स्पर्ट्स पार्सननि थाखाय 3+ एज रिलेसन, SC ST जोंनि थाखाय 5+ आरोना। बिनिफ्राय मार्कआ स्पर्ट्सनि एग्जामा आलादा जागोन, रिटेन एग्जाम जागोन। ओमफ्राय बिदिनो फिजिकेल इफिसियेन्सि रिटेन, ओमफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट बिदि जागोन आरो। ओमफ्राय बिनिफ्राय लास्टआव अरेल, आरो बिनिफ्राय लास्टआव साइक'मेट्रिक टेस्ट। बिनि सोमोन्दै आं दा बे भिडिअआव मोननैसो माबाखौ देखायनानै होगोन आरो लिंकखौबो हरखागोन, नोंथांमोनाबो नायनो हागोन। फार्स्टआव दं स्टार्टिं डेटआ 13 डिसेम्बर 2021 निफ्राय 12 जानुवारि 2022 सिम, अदेबानि मास मोनसे। आं दा बाहाय बेखौ बेथनखौ फोरमायथ'ला। बे आसाम सरकारनि हिसाबै 14,000निफ्राय जागायखायो बाहाय, आरो बुंनांगौ गैया। बिखानि मानिखौ दा जयैनो फोरमायगोन, मोनथामनिबो खेबसेनो फोरमायखागोन। दा बाहाय कमान्ड' ब्रान्च हिसाबै बाहाय फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट दं नै बाहाय। 4.8 किल'मिटार खारनांगोन हौवाफोरनि थाखाय। बे 4.8 किल'मिटार 20 मिनिटआव 4.8 अदेमानि 4800 मिटार 4.8 किल'मिटार माबा खारनांगोन। बेखौ मिटाराव बानायबा बेसेबां जायो, आं 4800 होनबाय। जायखिया नोंथांमोना नायदो। 4.8 किल'मिटार 20 मिनिटआव खारनो हानांगोन, अदेबानि 20 मिनिटसिमाव खारबा जानाय नङा, बिनि सिगां खारनो हानांगोन। बाहायबो मार्क दं। दा बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअआव फोरमायबावगोन। लं जाम्पखौ 356 सेन्टिमिटार बारनो हाथारनांगोन। जेसेबां गोलावसिन बारनो हायो बे सेलेक्ट जागोन, बाहाय बिदि होदों। खेबथाम चान्स मोनगोन। बिनिफ्राय सिन आप 4 टाइम इज फर क्वालिफाइं। सिन आप मानि बुट डाउन, ओरै गोजौजों बुट डाउन खालामनाय, बेखौ खालामनांगोन। बाहाय 4 टाइम्सनि बारा हानांगोन। बेसेबां बुरजा हायो बेसेबां मार्क मोनगोन, नाथाय बाहायबो लिमिट दंहैयो लास्टआव। ओमफ्राय बेखौ लास्टआव जाहैगोन 100 मिटार रेस जाहैबावगोन। 15 सेकेन्ड 15 सेकेन्डआव 100 मिटार खारनो हाथारनांगोन। बाहाय 100 मिटार रेस 15 सेकेन्डआव, बिनि सिगांसिन खारनो हानांगोन। 15 सेकेन्ड ग्रोबबा नोंखौ डिसक्वालिफाइडबो खालामनो हागौ। बिनिखायनो बेसेबां हायो गोख्रै खारनांगोन। 12 सेकेन्ड 13 सेकेन्डआवनो खारनो हानाय जानांगोन। बेनिफ्राय फेमेल हिन्जावफोरनि थाखाय 2.8 किल'मिटार रेस बाहाय दं। 2.8 किल'मिटार रेस 19 मिनिट्स बिसोरनि थाखाय, हिन्जावफोरनि थाखाय
2.8 किलोमीटर रेस 19 मिनिट्सआव बिसोर फोजोबनांगोन बिनिफ्राय बिसोर लं जाम्प बारनांगोन 265 सेन्टिमिटार बेहायबो 3 चान्स बिसोरनि थाखायबो 100 मिटार रेस 18 सेकेन्डआव 18 सेकेन्डआव 100 मिटार रेस खालामनांगोन बिसोरबो दा बिनि गेजेराव बाहाय बे बेटेलियन आसाम पुलिस कमान्ड' बेटेलियन कनस्टेबल बाहाय नैबे जाखिनि आं रिटेन जागोन रिटेनावथ' बे आसाम हिस्ट्रि फैगोन एसे रिटेननि सिलेबास होनोबा आरोना इंलिश थागोन आसाम हिस्ट्रि थागोन ओमफ्राय बिदिनो जिअ'ग्राफि थागोन जेनेरेल नलेज बिदिनो रिजनिं थागोन आरो मोनब्रै 100 बारनि मार्कखौ गासैखौबो लाजोबगोन बाहाय मोनसे माबा होदों नै स्पर्ट्स जायफोरना स्पर्ट्स सार्टिफिकेट दं बिसोर एक्सट्रा मार्क मोनदेरगोन बाहाय स्पर्ट्स सार्टिफिकेट गोनांफ्रा बिनिफ्राय बिदिनो स्पर्ट्स सार्टिफिकेटआ बाहाय आं दा लिस्टखौ होगोन नायनो हागोन नोंसोर लिस्टखौ नै दा नायनो हागोन नैबेनो बिनिफ्राय नैबे फिजिकेल इफिशिएन्सि टेस्ट जायफोर खारनाय आरो लं जाम्प आरो सिन आप आरो 100 मिटार रेस बेखौ जायफोर मानसिया जेनेबा मेक्सिमाम टाइम होदों बिनिफ्राय बे मेक्सिमाम टाइमनि जायफोर सिगां खारनो हायो बिसोरनि थाखाय मार्क दं इस्किनियाव बेखौ नायनो हागोन नोंथांमोनानो नैबे माबानि मेल हौवाफोरनि थाखाय बाहाय बेसेबां दं नै लं जाम्प सिन 100 मिटार फारियै नै नायलांदो बेनो बे जाहैबाय कमान्ड' बेटेलियन्स कनस्टेबल बेट्सनि ओमफ्राय बेखौ जोबखांनायनि उनाव लास्टआव जाहैगोन साइक'मेट्रिक टेस्टआ जाहैबाय जायफोर स्पेसियेल फर्स इन्डियान आर्मिफोराव बानायो जंगलाव बिनि सोमोन्दै बानायगोन नैबे मोनथामानो नै साइक'मेट्रिक टेस्टनि माबाया मा बानायनांगौ नैबे मोनथामानो दंखायो बेनो आं बुंलायला बेखौ स' बे जाहैबाय कमान्ड' बेटेलियन्स एप्लाइ खालामदो आरो डकुमेन्ट्सआ नांगौ हिसाबै दा मोनथामनि डकुमेन्ट्सखौ आं बुंखागोन मोनथाम बिफानावबो बे जेरै कमान्ड' बेटेलियन्स कनस्टेबल बिनिफ्राय साब इन्सपेक्टर ओमफ्राय बिनिफ्राय आर्म ब्रान्च बे गासैबावबो एखे डकुमेन्ट्स पास जानायनि डकुमेन्ट्स बिना क्वालिफिकेसना कमान्ड'ना HSLC पास जाबानो जागोन मेट्रिक पास जानाय जाबानो जागोन एक्सचेन्ज कार्डखौ नांथारगोन कास्ट सार्टिफिकेट स्टेटआव बहनाय जानांगोन जोंनि ओमफ्राय बिदिनो बायदिसिना बे मेट्रिक पास जानायनिफ्राय लानानै बायदिसिना नोंनि एक्सट्रा डकुमेन्ट्स जेरै माबा मोनसे डकुमेन्ट्स दंबा बेखौ होफानांगोन आरोना बाहाय बेखौ नायनो हागोन बेखौ मिथिखायो नोंसोर फरायनायनि बिनिफ्राय फैगोन दाना आर्म ब्रान्च आरो आनआर्म ब्रान्च बाहाय फैगोन आसाम पुलिस कनस्टेबल आर्म ब्रान्च एन्ड आर्म ब्रान्च गासै बाहाय पस्टआ जादों 2134 गासै पस्ट बाहाय आर्म ब्रान्चआव जादों 705 आरो बिसोर HS पास जानाय नांगोन क्वालिफिकेसना हायार सेकेन्डारि पास जानांगोन 12 पास बिनिफ्राय आर्म ब्रान्चना 1429 बाय मेट्रिक पास जानाय जाबानो जागोन बिनिफ्राय अबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां मा दं बेखौ माबागोन अबे डिस्ट्रिक्टआव बेसेबां जन सेलेक्ट दं नैखौ नायनो हागोन नै बेनो बे आर्म ब्रान्च आरो आनआर्म ब्रान्च मोननैनिखौबो नै फारि नायलांदो बेनो ओमफ्राय बिनिफ्राय एस रिलेक्सन दं बाहाय 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरसिमाल' एप्लाइ खालामनो हागोन आनरिजार्भआव बिनिफ्राय ST फोरनि थाखाय 10+ रिलेक्सन मोनगोन ST ओइसनि थाखाय 5+ SCनि थाखाय 10 ओमफ्राय बिनिफ्राय SCनि थाखाय 7 OBC आरो MOCनि थाखाय 27 इयार्स सरि बे S रिलेक्सन नङा बे रिजार्भेसन खथासो बे रिजार्भेसन खथाया गावबागावनि माबाखौ नायनानै होनो हागोन बिदिनो 18 निफ्राय 25 नि गेजेरावबा बिदिनो जेरै माबायाव 5+ माबा मोनो रिलेक्सन थिग बिदिनो मोनगोन बेखौ आं देखायगोन नोंसोर बाय दानिफ्राय रिटेन बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट जाग्रोगोन फिजिकेल इफिशिएन्सि टेस्ट फिजिकेल टेस्टखौ पास खालामो फिजिकेल टेस्ट हिसाबैथ' दा आं खेबसेनो फोरमायनो दोनखादों दा फिजिकेल इफिशिएन्सि टेस्ट बाहाय दं नै रेस मेल हौवाफोरनि थाखाय 3200 मिटार खारनांगोन बे 14 मिनिटआव अदेबानि बयनाबो बे एखे बिनि सिगां खारनो हानाय जानांगोन दा बिनि माबाखौबो लिस्टखौबो नुगोन नैबाय नायनो हागोन नै बेनो बिनि सिगां खारनो हायोबा बेसेबांबा मिनिटआव बेसेबां खारनो हायोबा बेसेबां मार्क मोनगोन बिदि बेखौ नायलांदो बेनिफ्राय लं जाम्प बेखौबो 335 बेसेबां गोलाव बारनो हायो बेनो सेलेक्ट जागोन आरो बेनिबो मार्क थागोन जेनेबा इस्किनिसिम बेनिफ्राय सिन आप बाहायबो बेसेबां
बांसिन बानायनो हायो बे बाहायबो मार्क थागोन बाहायबो नाथाय लास्टआव मोनसे लिमिट थागोन बिनि बारा हाबाबो बिनि लास्ट जाहैगोन मार्कआ बे बिनिफ्राय फेमेल रेस फेमेल हिन्जावफोरनिया जाहैबाय 1600 मिटार खारनांगोन बिसोर 8 मिनिटाव ओमफ्राय बिनिफ्राय बिसोर लं जाम्प बारनांगोन 244 सेन्टिमिटार 3 चान्स खेबथाम चान्स गासिनाबो 1600 मिटार ओमफ्राय 8 मिनिटाव बिनि सिगां खारनो हानांगोन बिसोरबो बिनि थाखायबो बिसोरनाबो मार्क थागोन ओमफ्राय बेहाय मोनसे माबा दं नै जायफोरना एनसीसी सार्टिफिकेट हम गार्ड स्पोर्ट्स एक्सट्रा कारिकुलाम एक्टिभिटी बिसोरनि थाखाय एक्सट्रा मार्क्स दंबावो बाहायबो जायफोरना बिदि सार्टिफिकेट दं आरोना हम गार्डनि एनसीसी सार्टिफिकेट्स बा स्पोर्ट्सनि बा एक्सट्रा कारिकुलाम एक्टिभिटीज बेफोरनि थाखाय बे दानिया फैदो साब इन्सपेक्टर हिसाबै गासै 306टा पस्ट दं 306 आव एसटी फी आं खालि एसटी फोरखौल' बुंसै दे आं दस्राफोरखौ बुंला जेनेबा अबियसलि जों खालि आं दा बर'नि भिडिअ बानायखादों बाय एसटी हिसाबै 31टा पस्ट ओमफ्राय एसटी हिल्स हिसाबै 15टा पस्ट आनरिजार्भआवबो नोंसोर हायो एप्लाइ सेलेक्ट जानो 126 आनरिजार्भआव टटेल गासै पस्टआ 306 बिनि गेजेराव एसटीपीआ 31 एसटी हिल्सआ 15 आरो आनरिजार्भआव 126 रेस मेल बाहाय नै दों 1600 मिटार माबानिया खारनाया हिसाबै 1600 मिटार खारनांगोन बिसोर 450 सेकेन्डआवनो 1600 मिटार बे खारनो हानांगोन हयथ' बिनि सिगां खारनो हानांगोन बे अब्लासो क्वालिफाइड जागोन 1600 मिटार बेसेबां जायो 1.6 किल'मिटार जानो हागौ बिनिफ्राय बिसोर लं जाम्प बारनांगोन 335 सेन्टिमिटार खेबथाम चान्स मोनगोन बेसेबां गोलाव हायो बे सेलेक्ट जागोन बिनिफ्राय फेमेल रेस 800 मिटार खारनांगोन बिसोर 240 सेकेन्डआव 800 मिटार खारनो हाथारनांगोन हिन्जावफोरनि थाखाय ओमफ्राय लं जाम्प बारनांगोन बिसोरबो 240 सेन्टिमिटार खेबथाम चान्स मोनगोन बिसोरबो बेनो माबाया दा एप्लाइ डेटआ जाहैबाय कनस्टेबल आर्म ब्रान्च आरो आनआर्म ब्रान्च ओमफ्राय आसाम पुलिस साब इन्सपेक्टर बिसिनि एप्लाइ डेटआ एखेयानो 9 नैबे मासनि डिसेम्बरनि माबानिफ्राय जागायगोन 12 जायखिया डेटखौ आं देखायगोन नोंसोरनो ओमफ्राय बिनिफ्राय लास्ट डेटआ जानुवारिनि 9 तारिखसिमाव जोबहैगोन बेबो मास मोनसे चान्स दं एप्लाइ खालामनो हागोन जायखिया ओमफ्राय दाना बिनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट हिसाबै दं नै बेखौ बे गासिबो एखे मोनथामावबो कमान्ड' बेटेलियन्स कनस्टेबल आर्म ब्रान्च आनआर्म ब्रान्च आरो नैबे साब इन्सपेक्टर आसाम पुलिस साब इन्सपेक्टर बे मोनब्रैनिबो स्टेन्डार्ड टेस्टआ एखे जोंनि एसटी हिसाबैखौल' आं बुङो आं दस्रानिखौ बुंनो थांला हौवाफोरनि माबाया हाइटआ जानांगोन 160.2 सेन्टिमिटार माबानि थाखाय बे एसटीपीआव जुदि सेलेक्ट जायोबा बेखौ नांगोन हिन्जावफोरनि थाखाय 152.40 सेन्टिमिटार गोजौआ थारमाने सेन्टिमिटार जानांगोन 160 जाथारनांगोन 160.2 आरो 152.40 सेन्टिमिटार बे हिन्जावफोरनि थाखाय हौवाफोरनि थाखाय 160.2 सेन्टिमिटार बिनिफ्राय हौवाफोरना बिखाया जानांगोन 60निफ्राय 85 66 नङा 80निफ्राय 85नि गेजेराव नैबे बिखाया सेसा बे जानांगोन ओरै नर्मेलाव 80 ओमफ्राय माबायाव 85 जाहैनांगोन फोरानायाव थिग बिदिनो दा बाहाय एप्लाइ खालामनायनि थाखाय फैसा नाङा जिके हिसाबै आसाम माबा रिटेन टेस्टनि हिसाबै जिकेखौ नायनांगोन ओमफ्राय आसामनि हिस्टोरिफोरखौ नायनांगोन इंलिश थानो हागौ रिजनिं थानो हागौ मेथ्स एसे फैनो हागौ बिदिनो सिलेक्सना जाहैबाय नैबे मोननैया अरेल थादेरबावगोन आर्म ब्रान्च आरो आनआर्म ब्रान्च ओमफ्राय साब इन्सपेक्टर बे अरेल थागोन लास्टआव अरेल एसे अरेल थागोन बांद्राय मार्क नङा खम मार्कनि स' बेनो दा आरो माबा जेबो गैला माबा नांगौ फोरमायनांगौ फैसा एप्लाइ खालामनायाव फ्रियावनो खालामनो हागोन जास्ट चार्ज लागोन दखाननि जास्ट गाइडलाइनफोरखौ नाय फटकफोरा बांद्राय फुराना फटकखौ होनो नाङा रेजेक्ट जागोन ओमफ्राय डकुमेन्टसफ्राथ' बेनो बाहाय एसआइ हिसाबै एचएस पास बेनिफ्राय एक्सट्रा कारिकुलाम एक्टिभिटिस बायदिसिना सार्टिफिकेट जेरै स्पर्ट्स सार्टिफिकेट दांबा नोंना मार्क थागोन एनसिसिआवबो सार्टिफिकेट जेरै ए ग्रेड बि ग्रेड बेसेबां ग्रेड मोनो बे सार्टिफिकेट
दारै नोंनि मार्कआ फैगोन आरो स' दा बेखिनियानोसै जायफोर बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो सिगांनिफ्रायनो गोसो गुदुं जानानै दंखायोमोन बिसोर सम जानाय लोगो लोगो खालामदो जायखिया एप्लाइखौ फार्स्ट जाजेननायाव खालामनाङा एसे गेजेर समाव खालाम मानोना फार्स्ट एप्लाइ खालामनायाव नेटआ जोबोद प्रब्लेमाव गोलैयो आरो लास्टथारावबो प्रब्लेम जायो मिडिल गेजेर समाव बानाय बेनोसै जाय गाव रोङाबा साइबारफ्राव बानायहै अनलाइन सार्भिसफ्राव थांनानै बानायहै बेखिनियानोसै जाहाथे नोंथांमोना मोजाङै मोजां एग्जामखौ होनो हायो आरो खारनाय बारनायफ्राव पास जानानै जाहाथे जबखौ मोननो हायो बेखिनियानोसै जोबथारनायाव बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो कमेन्ट्स खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय